जावनानै नोंथाङा एसे स्राय मिनो आरो आरोबाव गोखा मा नों गोखा जानायखौ गारबाय फा नाय खारलांबाय फैसा Hello guys, welcome back to the channel. दिनै माने लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आरोना दिनैनि भिडिअ माने बहुत इन्टारेस्टिं जागोन माने होनोबा दिनै मोनसे शुटिं लानो फैदों दे बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो हाजासे माने एडभान्स हेपि बैसागु आरोना लोगोफोर गोदान बोसोरनि थाखाय ओमफ्राय माने दिनै शुटिं खालामनो फैदों क'क्राझाराव दिनै नोंथांमोना नाय इन्टारेस्ट खालामलां आरोना दिनैनि भिडिअ आलदा मजा आरोना चिकेन फै ना औ एकदम चिकेन फै दे रेडि आयं माथो गिदिर गिदिरथारबायब्रा नोंफ्राय माबोरै दं आयं मेन्देला दा होद बे सबाब नस्थ'खौ खबर लायो नामाब्रा आंथ' मोजाङै दंना केन्डेला हिसाबै आयंनिजों आयं माथो हिन्जाव लाबाय नंगौ ना लानायालाय लाबायमोनलै आयं न'आव मावग्रा न'आव रावबो मावग्रा गैयिखाय दे आयं मोजाङै संसार जाबानो जायोलै आयं आयं गोखा गोखा आयं मा नों गोखा जानायखौ गारबाय फा खमायबाय आयं न'खराव आइ आफा एसे गाज्रि बिथिनिखौ दे आयं दे बेफोरखौ दैबाय थानो नाङालै आयं दे आयं दे दसे सुटि मोनथ'लायबाय सायख्लुमाव जिरायनो हा सुटि मोनथ'बाय नै ओरैजाय शुटिंनि सुटि मोनथ'बाय शुटिंनि सुटि मोनथ'बाय केन्डेला आबौ दं ओरैजाय सान्दुंनिफ्राय सायख्लुमाव थानो थाखाय केन्डेला आबौआ गय जागासिनो नै सेकेन्डआव दोनथाय बेखौनो माने लोगोफोर नैबे जोंहा सिस्टारानो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मेकआपमेन आरोना ओमफ्राय जेनेबा जोंनि दा फैनो गोनां ब्रादार ARN प्रडाक्सननि माने बैसागुनि शुटिंआव जोंखौ मेकआप खालामफादों आरो जेनेबा आबौ नामखौ मा होनोमोन सिगां फुजा बसुमतारी आरोना सिस्टारखौ लोगो मोननानै मोजां मोनदों आरोना ओमफ्राय माने मोखां आंनाथ' एसेबाबो साफा नुदों नङा होमबा लोगोफोरा माने आंखौ लागायबाय आरोना सिस्टारा माने मोजां मोनदों माने जोंनि फैनो गोनां एलबामाव माने मेकआप बानायदों आरोना बे जोंहा सिस्टारा बेनोसै आरोना औ आंबो आगैखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आगैनि नामा बयबो सिनायखायो गुदखा मास्टार फंबाया गुदखा मास्टारजों फेमास जानाय जोंनि ARN प्रडिउसारनि माने मेना बेनो ब्रादारा एक्टराबो बेनो जागोन आरोना ओमफ्राय बैसागुनि ने ब्रादार एलबामा बैसागुनि ओमफ्राय एक्टरा बेनो हा मडार्न सं आरो बिबोनांखौ जंखायनाय ड्रामा मोजां मोनदों माने ब्रादारखौ लोगो मोननानै माने आंखौबो माने लोगोसे आंखौबो लेंहरफानायखाय थेंक इउ आरोना ब्रादारनिसिम माने ओरैनो दान्दिसे ओरैनो एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय आरोना ओमफ्य लोगोसे आरो आदै दं जोबोद मोजां मोनदों रियेलाव फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना अके क'क्राझारनि नामा आदैया औ आं क'क्राझारनि सा क'क्राझारनिफ्राय जायो थिनालि होनना बुङो थिनालिनि ने बालाजान थिनालि होनना बुङो आंनि मुङा निर्मल बसुमतारी ना आচ্ছা थेंक इउ गावनि नामखौ खोन्थानो थाखाय आरोना दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय रियेल लाइफआव आरोना अके माने जोंनाव शुटिंआ गाबोन दंबावो आरोना लोगोफोर ओमफ्रायो जों दा एसे रेस्ट लायनोसै माने गाबोन दंबावो नालाय माने जोङो दा ओंखारबोबाय शुटिंआ एसे जोबथ'नायखाय मोनाबाय नालाय ओमफ्राय दा ब्रादारा ओरै गारि सालायगासिनो ब्रादारखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों दिनै ब्रादारनि न'आव बहाय होनदोंमोनलाय आंनि न'आ बाक्सा मानास सेराव ने एबार आंबा हाबैसै नामा औ हाबैयाबा आच्छा कन्टेक्ट नाम्बारबो थालायखाबाय नो प्रब्लेम मोनबा जोंनि ओंखाम ओंख्रि संनाय जाहैदो आच्छा जेबो गैया जाहैखागोन अके माने ब्रादाराबो दाख्लै बावैसो संसार जाबाय माने बेलेग आगान सुरबाय आरोना मास मोनथामसो जाबाय मास मोनथामसो जाबाय माने आं दाख्लै सिगाङावनो माने भिडिअ खालामलांदोंमोन माने होनोबा ब्रादारनि हाबा जानो थांनो नागिरखादोंमोन खिन्थु जायासै मानो होनोबा गारिया पिकआप जाजोबाखै ओमफ्राय बायदि बेखौथ' बुंनो फैयाखै हाबानि बागै थारमाने लोगोफोर जोंना शुटिंआथ' बेखिनियाव थाथ'बाय ओमफ्राय गाबोन मर्निंआव दंबावो आरोना माने ब्रादारनाथ' रुला बे ससेयावनो खाथा
जाबाय खाथोम जानानै हायासै नालाय माने ब्रादार एसे जन्दिस बेमार जादों आरोना माने लोगोफोर मा होनो मानसिनि जिउ दसेनो लोमजायो साजायो आरोना ओमफ्राय लोगोफोर होनबालाय गाबोन मर्निंखौ नोंथांमोना नायदो आरोना खेला खिथिखौ माने लोगोफोर दिनै लास्ट शुटिं आरोना जोबगोन ना जोबा नायसै ओमफ्राय माने गौरां सेराव फैबाय आरोना ओरै फुख्रि आलि खाथियाव गौराङा बै खाथियाव जाहैबाय आरोना ओमफ्राय आराम फुख्रि आलियाव दिनै माने शुटिंआ लास्ट ओरै जा केन्डेला सारा प्रेक्टिस खालामगासिनो नै ओरैजाय केमेरामेन माने नैबेनि रुला एबारनिया जाहैदों जाय एक्ट्रेस माने बिनि बिनानाव आरोना बै रुल माने बिनि थाखाय न'नि एक्ट्रेसखौ नागिरफैनाय आरोना माने बिदाया बिनानावखौ नागिरफैनाय माने बिबोनांजों माने बिगुमैजों एलबाम सालायदों नालाय बिनि थाखाय आरोना ओमफ्राय माने ओरै गन लानानै होसोफैनाय आरोना नैबे ससे लानाय दं नै बेवहाय गन लानानै दं ओमफ्राय ओरैथिंबो दं केन्डेलामोन दं ओइथिं एसे जोंना जोबथ'दों दसे शुटिं मोनथ'नाय बायदि जाहैबाय आरोना लोगोसे ओमफ्राय बक्सआनो ओरैजाय दं माने एबार क'क्राझारनि ओरै माने खाग्राबारि खाथियाव फैलायबाय आरोना माने मा फार्मलै बे साल बागानाव फैबाय आरोना क'क्राझारनियाव ओमफ्राय एक्ट्रेसआव थाबायबोगासिनो एक्ट्रेसनि नामखौ मोजां स्राय खोन्थालायदो मा नाम खोन्थाबोलायलाय खोन्थादो फ्ल'रिना मोसाहारि आदसा बेखौ नुदों आर'नाइ बसुमतारी होमबालाय आं मोजां ओमफ्राय खबरा अबस्था गारि बोरै बिदिनो नै नावा गलाखा आं खालामनाय नङालै माने लोगोफोर ओरैजाय सालबारियाव माने शुटिं लानो फैफिनबाय आरोना लास्ट शटआ बयनो जागोन ना जोबगोन अबावथो आइयौ रिंखावलायखाबायलै खाट्रा मिनिट नोङो खनसे मिनिबावलाय खनसे मिनिलाय हादोंलै गाज्रि नै साल बागाना माने लोगोफोर ओइथिं मैसो दं आरोना मैसोखौ जा गोबाव दिनैसो जा फालो नुदों नै बे सिरियाखाना फैनाय बायदि नुलायदों बरिया सालबारियाबो लकेसना नै बिफांनि दालायनि गोरलै बिलाइ खिलिनायजों एलबामनि शुटिं लानो फैनायजों एक्टरा फैबाय एक्टर गाज्लाया हाखाया रावबो ओरैबायदिखा देन्जार ओमफ्राय केमेरामेना बै आदा जिहुल आरोना माने गस्ला गोमो गाननाया ओमफ्राय मेकआपमेना बैयो फार्स्टनिया ओंखाय लोगोफोर नायलांबाय थाबाय आरोना नायै नैबाव मोनसे मोनबाय आरोना ओमफ्राय नैबाव मोनसे शट लासिगोन लागावनो नायदो दान्दिसे माबायदि बारल'यो एक्टरजों एक्ट्रेसजों लागावनोसै सालबारिया नै हेभिखा फसायसिखाबाय आं नाय खारलांबाय एक्ट्रेसा लागावगासिनो ओरैजाय नै शुटिंआ माने खाट्रानो ओमफ्राय आंहा ओरैजा हारसिं लडग'आव थांगासिनो नै लडग'आव माने एसे सायाव थादों आरोना आं लोगोफ्रा ओरैजाय ओमफ्राय सोलिगासिनो शुटिंफ्रा एक्टरजों एक्ट्रेसजों माने एसे प्रेक्टिस खालामदों आरोना मोसानायखौ ओमफ्राय जोंहा बे डान्सनि माने फट'ग्राफार आरोना बुंनो हालाय लाङा बोरा रोंलाय लाङा ओमफ्राय ओरैजाय जिरायगासिनो केमेरामेन ओमफ्राय ड्र'नाव थांगोनथाय मिथिला ड्र'नाव बिरलांखो बोरो आं ओइयावसो गोग्लैना दं नै माने लोगोफोर एबार एसे जायगा चेन्ज खालामफैबाय आरोना नै सालबारियानो आरोना होमबाबो माने नोंथांमोना आगारबा नायबानो जाबाय आरोना टाइटेलनि नामा मा जागोन बुंनाया ब्रादार टाइटेलआ मा नाम जागोन मा होनदोंमोन खोनानाय मोनजायासै टाइटेलआ मा नाम जागोन माने टाइटेलाथ' माइब्रा गोसोम ने माइब्रा गोसोमनि जौ बिदै आदसा जायखिया माइब्रा गोसोम जानांगौ आरो ने माइब्रा गोसोमनि जौ बिदै माइब्रा गोसोमनि जौ बिदै जावनानै नोंथाङा एसे स्राय मिनो आरो दे माबानि एबार सैमानि मोसौनि आबो मा दंबावोमोनलाय
मा दंमोनलाय खर'आ माबा माबानि दे मानसिनि गाबनाय दे हौवानि हौवानि अ हिनजावनि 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 ओमफ्राय मा गाबलाय दाउसेनि दाउसेनि मा दाउसेन माबानि दाउसारिनि मा दाउसारि गाबनायखौ खोनाफेराखै आं गाबनाय एसे होनबाबो होमबा लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियावनो नोंथांमोना बेसे हायो एसेनो उनावहाय माने रिल्स जाबा खोन्थागोन मोनसे आपल'ड होनानै रिलि दे अके बाय बाय